खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 20 डिसेम्बर 2022 बारायजाबाय मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव आसाम पुलिसा बाइक स्टेन्ड खालामनायनि जाहोनाव 7 सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो बिसोर 7 सुबुङा आयेननि बेरेखा बाइक स्टेन्ड खालामगासिनो दंमोन। हमजानाय 7 सुबुंनि मुङा जाबाय नुर आमिन लास्कार, आब्दुर रहमान लास्कार, फाखरुल इस्लाम लास्कार, आब्दुल आजिज आरो इकबाल हुसैन मुजमदार। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। आसाम पुलिसा सासे फलानखौ गुलि गावदों। आरोबाव सासे गान्दा बुथारग्रा गान्दा फलानखौ बिश्वनाथ पुलिसा एरेस्ट खालामदों आरो बेखौ एरेस्ट खालामखांनानै पुलिस कास्टडियाव लांनायाव पुलिस कास्टडिनिफ्राय खारखुमनो नागिरनाय समाव पुलिसा बेखौ गुलि गावदों आरो बियो गुलि गावजानानै गोब्राब जोखोम जादों। गुलि गावजानाय फलाननि मुङा जाबाय आताउर रहमान। बे समाव आताउर रहमानखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो आताउर रहमानखौ बङाइगावनिफ्राय एरेस्ट खालामदोंमोन। आसामनि गुवाहाटी नोगोरमायाव पिस्तल देखायनानै सासे ट्राइबेल आइजोखौ लुथिदों। आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय सातगाव ओनसोलाव सानै बाइकजों थांनाय दुथांफोरा तुतुमनि राभा मुंनि सासे आइजोखौ पिस्तल देखायनानै बिनि गोदोनानि सनाखौ लाना थांदों आरो गोदोनानि सनाया सनानि सनामोन आरो बिसोर सानै दुथांफोरा हेलमेट गाननायमोन। लोगोसे बेफोर गासिबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जादों, नाथाय बिसोरखौ सीसीटीवीआव सिनाय मोननो हायाखै। दा बे जाथायनि सायाव गुवाहाटी पुलिसा केस लानानै गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। BTSनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा BTSखौ सिलिंखार बिलिंखार खालाम नाजाबाय थानायखौ दानि गोदान जेनेरेसनफोरासो रैखा खालामनांगोन। दिनै चिरां जिल्ला BPF हान्जाया जोबोर गोख्रैनो दङ। प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननाव BTC एसेम्बलि सिङाव बेरेखा हान्जा एबा BPF हान्जानि MCLAफोरा सोंथि खालामोब्ला बिनि फिननायखौ एसेम्बलि सिङाव होआबालासिनो उल्थायै 17 बोसोराव मा खालामखो होन्नासो सोंथि खालामफिनो। प्रमद बर' बिथाङा बिटिआरखौ सुइजारलेण्ड बायदि खालामनो नागिरनाय सिमाङा फैमाल जाबाय होननानै BPF हान्जानिफ्राय खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। लोगोसे प्रमद बर' बिथाङा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो बारग' गिबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौबो उदां खालामनो हायासै होननानै रोखा बुंथिदों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आयेननि बेरेखा थानायफोरखौ आसाम सोरखारा नोजोर लाखिगासिनो दङ आरो आयेननि बेरेखा थानायफोरखौ एभेक्सन खालामगासिनोबो दङ। आसामनि नगाव जिल्ला खुंथाया नगाव जिल्लानि सिङाव थानाय सान्तिजान बाजार ओनसोलाव आयेननि बेरेखा न' लुनायफोरखौ एभेक्सन खालामनानै न'फोरखौ सिफायनानै सिलिंखार आरो थेर बेथेर खालामनानै होदों। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारा 2 बोसोराव आगान होबाय। दिनै बिटिआर सोरखारा 2 बोसोर जानायनि सान फालिगोन। गुबुन फारसेथिं BPF हान्जानिफ्राय बुंनाय बायदिब्ला प्रमद बर' बिथां दैदेननाय बिटिआर सोरखारा 2 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै। बिथाङा 2 बोसोराव 5 किल'मिटारल' लामा बानायनो हादों होननानै रोखा बुंथिदों आरो बे बाथ्राखौ BPF हान्जानिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा फोरमायदों। सासे भिखारिनिफ्राय लाख लाख रांखौ बोखांनो हादों। उत्तर प्रदेश रायजोनि गराखपुराव सासे खोमा खोनायै भिखारिया बाइकजों एक्सिडेन्ट जानायाव बेखौ फाहामसालियाव लाना थांनायाव पुलिसा बेनि पकेटनिफ्राय आइडि कार्डफोरखौ नागिरनायाव एबा बियो बबेनि मा मुं बेखौ मिथिनो थाखाय नागिरनायाव बेनि पकेटनिफ्राय 3.65 लाख रांखौ बोखांनो हादों आरो बे भिखारिनि मुङा जाबाय शारिफ बं, 50 बोसोर बैसोनि। बुहुमनि मुंदांखा खेला फिफा वर्ल्ड काप गेमाव भारतनि सासे सुबुङा जिउ गोमादों। केरलानि कल्लामाव सासे 16 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ फिफा काप गेमाव अदेबानि फिफा वर्ल्ड काप गेमाव आर्जेन्टिनानि देरहानायखौ सेलेब्रेसन खालामबाय थानाय समावनो हरखाबै गोलैनानै जिउ गोमादों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय अक्षय। नाथाय अक्षयआ माबोरै गोलैखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नोंथांमोन
दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।